हाय लोगोफोर, गोबावनि उनाव नोंथांमोननि गेजेराव आं दिनै फिन नुजाफैफिनबाय। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दंजोबो। आं दिनै गावनो सुजुनाय दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइनि मुङानो जाबाय नों आंनि सिमांनि जानो हाया मोगथांनि। खन्थाइखौ जागायनोसै। फाग्ला मोना नोंनि थाखाय जानो हागौ नोंबो, दाबो आं बै लैथोमायावनो दं। बावगोमालांनो नाजादों नाथाय बायफ्लेलांनाय सिमां मिजिंफोरखौ सम सम नागिरो आं नोंखौ। बोदोर बावलि जाना बहाथो मोनगोन नागिरना नोंखौ। गोसो मेंग्लिना जेब्ला गिदिंना फैगोन मोनदांगोन गोरबो खनायाव आं हास्थायो दाबो नोंखौ, नाथाय नों आं जानो हाया। अनजालि जानो हागौ नों आंनि सिमांनि जानो हाया मोगथांनि। एसेनोसै। खन्थाइखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो लोगोफोरजोंबो शेयार खालाम। गोजोन्थों।